हजोंबा खोथाफ्राबा बोरै जाखोथाय दा बाथेख्लाखौ फन हरनो थिनसां दिनैसो नांथाना थानाय सुखौ ओंखारनाय बायदि मोनसिगोन आं बिमा फिसा हमजाबोला जारलासो जागोनहाय जारलासो ओरैनो मानसिफ्रानो गाज्रिखाथार बे जावैसोआबो बिसोरजोंसो कानेक्सन थानो गोनां जाबाय होनबा आरो आंनि आइ फिसा हिनजावखौलाय माथो बुंबावनो बेहाबो बोरै बोरै गोसो थोबफ्रांखो सिगांफोरावलाय मोजां मोनथारोमोन आंबो नाथायबा माथो होनबावनो आरो दालाय माबा जावैसोबो जाबायना ओइ आब' लायस्रि मा माथो जाखो ए आं नै ओरैनोसो फैदोंमोनहाय नोंस्रानाव बे जुमब्राखौसो थाइनैसो जानो होनबाय थानायखाय बिहामजोआ लांफैदां हरो ना हराबा ओरैनोसो सिरिगासिनो दाख्लैबो हाथायाव लांदां होमबाबो हनै दंबावो मेल्लानो जोंहा नानियासो जायै जायै फोजोबोमोन बे बाराव बारा जायासै गथ'आ इन्टारेस्ट मोनाखै खोमा ए गोथाव मोनोहाय बिसोरो होयो जानाया लांदो हाननानै बैयाव दान्दा दंखायो लांबानो जाबाय ए जागोन दे आब' लायस्रि ओमफ्राय माबा माथो जावैसोखौ नुवाखै आंलाय नानिखौबो बहाबा थांदों औ एसे थांनांगौ बाहेरायाव दंमोन नालाय थांदों आरो सना रुफा बायनाय सान नालाय बेखायनो मा लाबोनाय जायो गावसोरो लायनो थांदों हिनजाव हौवानो हाबाब मोजां जाबायहाय आब' आरोबा जोंहाथ' जेबो गैया सना रुफायालाय गोजाननिसो बाथ्राबाव मा बिसोरो थाङासै एबाराव जेबो लायासै ओरैनो सना रुफा दाहोआबाबो बायाबाबो माबा मोनसे लानानै फैगोन होनना बुंखादों आरो ए मोजां जाबाय जावैसोआबो फैफिनबाय दा सम सम बिदिनो आरो दाथ' न'आवनो दंथ'योबालाय जोंनावबो थाङा मानो आब' लानानै थां जावैसोखौ जागोन दे थाङाहाय जावैसोआ आंथ' हालेवनोसो खोन्थाबावदों दाख्लैनो हालेवनो खोन्थागासिनोखा आङो ओमफ्राय दहाय बुंबायबो आङो हालेवनो मोजां जाबाय आब' दे बिजामादैनि हालेवनायाव मैगं थाइगं फोबा साबसिन जाबावसिगोन नङा होमबा माथो जावैसो थानानैलाय मा एसे न'नि माबाफोरखौ मावनांगौखौ मावखागोन आरो नै हा माथो बुंबावनो जाखो गथ'खौलाय बिमायानो जाबायदिखा गथ'जोंलाय मा रायलायनो गोरोन्थिया जायनिखि जाया मानो गथ'खौथ' जेबो बांद्रायबो बुंनो हायाना जोङो ओमफ्राय हा मानोबा फैखो नोंसोर आं फैनायखौ मानो फैदों सानदों खोमा न' नाय बाबु मा मुं होनदोंमोनलाय नोंनिखौ आंखौ अलंबार होनो आबै आबै आबैनि लिस्टआव गोलैखाबाय माथो जुरि नोंबोथ' आबौनि लिस्टआव गोलैबायहाय आंल' नामा दाबो नाय बाबु नों जेरैबायदि सानदों बेबायदि जानो हाया दे नाथाय आंथ' दाबो जेबोखौनो बुङाखै नोङो आबा सानसोरांखौनो नागिरनानै फैदों नङासै ओहोथ' आं ओरैनोसो बेरायफैदों ओरैनो बेरायफैनो नोंनि आइयाथ' नोंखौ थिनहराखैना बेथ' आंखौ मानो थिनहरनो आंखौ थिनहराखै बियो आं फैनो मोनामोन नामा आबै आफाखौ लिंहरनो हागोन ना बियो हजों बिखुनजोनावसो दंहैयो आरो नोंबो थांफिननायानो गाहाम जासिगोन नङाबा एसे दावराव दावसि जायोना बाबु आरोबा नोंनि बिमाया मिथिगौ बेयाव फैनायखौ बेहाय आंबो जेब्ला गोसो अब्लानो फैनो हायोना मा जेब्ला गोसो अब्ला फैनो हायो औ मानोना बे आफानि न' नालाय नोंसोर आं फैनायखौ गाज्रि मोनदों नाथाय गाज्रि मोनबाबो मा खालामनो आं गोसो जाबानो फैगोन आं देटजोंसो दसे रायलायगौमोन नाथाय बेखौ लोगो मोनासै जेबो नङा नोंसोरजों रायलायनानै थांसै आं आबै आबौ माखासे गोनां खोथाफोरथ' दङमोन रायलायनांगौ नाथाय नों बाबुजोंलाय माथो रायलायबावनो जोङो नों माबा सानसोराङाबो दायो फैथ'नाय नङादां बाबु एसे खामानियाव बेस्थ' अके जियानो जा आं नेगोन दे नेनांगौबा ओमफ्राय आं ओंखामबो जानानै थांगोन बेयाव ओंखामबो जानानै थांनो नै सोरां गथ' मानसि ओंखामबो जालांनो नागिरनायावलाय माथो लस जानो जुरि जालांथों दे जोंखौबो हनै अनथावथावनो आबै आबौ होनलायथारदों माने रायलायनायानो किउट मोनथारदां गथ' मानसिखौथ' रावबोथ' गाज्रि मोननो हायाना आरे बेजों कानेक्सन थानाय माने गोबां गन्डगल मोनथिखाया नोङो दा जे मा सोलिबाय दङ थेवब्लाबो गथ'खौबो रायनोबो हाया जाहैबाय बायदिसिना बुंनोबो हाया जाहैबाय दा हनै आबा सानसोरांबा जोंबा मा खोथा दङमोनबा जोंनि न'आवनो फैबावबायना बे गथ'आ बिमाजोंनो दावराव दावसि जाबाय दङ दावराव दावसियाथ' दङ र' बिमाजोंसोथ' जोंनि आबानि फिसालामार आरो बियो ओइद आंलाय मा मोनथि मोनोब्रा जायखिजायाथ' बेफोरबायदिनो गोरोन्थि जायोब्ला उनाव फैफिनखाथारो नुदो होसोबाबो फैखाथारो सानसे बैयो सैथोआ देटनो कल खालामनो हागोन ना आबै हानायाथ' हायो र' नाथायबा आं बाहेराथिं एसे बेरायनो दे आबै नोंसिनि न'आव देट फैसान्दि थाथ'नोसै होमबाथ' देटआ थुनथुलि आंथिमोनावसो दं बे दिवालीनि
एडभान्स आलासि जाफैखाबायलां आबै आबौ नोंसिनाव आलासि जाफैनायखौथ' जों जेबो गाज्रि मोना र' औ नाथायबा जेबो प्रब्लेम दाफैथों बेखौसो जों लुबैयो आरो नोंसोर टेनसन दाला दे जेबो बिदि प्रब्लेम फैया माखासे दंफांफोरखौबो दाननांगौ दं बेफोरखौबो दानस्रांहोनोसै बैथिं खोमसि जाथारो दे होमबालाय आब' आं बैयाव दानना दंखायोबा हानहैनोसै जागोन दे साहा लोंलांदो आं बाबुखौ बानायनो खोन्थानोसै र' लोंबाय थाथ'लागोनहाय आब' आं दासो ओंखाम जानानै गय ज्रोम जाना फैखादों गयखौल' एसे जानोसै आङो लाल साहासो जासिगोनहाय साहायाबो लोंलांदो जेबो नङा दे ओइ आबा थेख्ला बे लाल साहा जानहरलाय खाबनै नै मादै फैदों आबा दङ औ फन थुबाय थायोहाय मा बुंनो लेखा फरायनो जिरायबाबो फनानोसै बे गथ'फोरनालाय दे होमबा आब' आं हानहैग्रोनि बे नारें जुमब्रा माबाखौ गोजाखौ दा हानथ'हाय आगै बै फांसेनिखौ हानदो बैखौ दोनदों आङो जोंहानो जाथ'वाखैना बेखौ बै फांसेनिखौ गोदैथार बेनाबो बे गोजा जुमब्राया गोथावथार जोंना आं मानसिफोरनोबो हरलाबायखाया हाथायावबो लाङा बेखौ न'आवनो जानानै जोबो जोंना ओरैहाय कालि फुजा दिवालियाबो सफैबायानो एसेसो खरस लायनांगोन आंहाबो फिसाइ थाबोलालाय मोजां आरोहाय लोगोसे जयैनो हाथायफ्रावबो खरस खालामनो थांनो हायो आंनालाय किस्मोदालाय बहाब्रा बिदि हाब्रे फेसबुकफोरावबो मा सोलिदों हनै नंमारगौ दे फेसबुकफोराव आंनाबो मिस्टेक जादों र' गुबुनखौथ' मा बुंनो नैबे मायाबोथ' बिसि थाखानायखौनो लाफ्रांगारबायब्रा जोंबो मालाय मा ओरैनो बुंनो नुबायानो थायोबा माथो बुंबावनो आरो बुहुमावलाय माथो होनबावनो जि जायो जाबाय थाथोंसै आरो जि दावराव सोलिबाय थाथोंसै जोंहालाय सोरांबानो खोनासंनांगौल' नुबायल' थाखासै ओइ आयै बा मा सानांबाय थाखोलै जेबो नङाहाय आबा बे ससियेल मिडियायाव फेसबुकफ्राव नुबाय थानायखौसो सानदां एसे मानो जोंहा फिल्म बा माबा शर्ट मुभि एलबाम थेलबाम जेबो नायलायनांला आजिखालि मिथिगौ ना रियेल लाइफआवनो बेफोरबायदि नुसै फनावनो फेसबुकफोरावनो जेनेबा ओइ बाथो आयै बेफोर खोथाखौलाय मा नङाब्रा आबा था नुबाय नालाय बुंबाय आरो जोंबो गोसो थोलायनायनि खुनु सिमा गैया दा आबाने माबा बिसि थाखानायानो जा फिसा थाखानायानो जा बा जायखि सेंग्रा सिख्लायानो जा बा बैहा बेजों बैहा बिनि फाग्ला बैहा बैनि फाग्लि माबा माबि आरोना गासैबो नङा दै गासैखौबो होनाखै अब्लाबो थाखाथारो आबा बेफोरबायदियाना थानायखायनोथ' नुयोबो ना औब्रा आयै बेखायनोथ' हिनजावखौनो गोसोथोनोसो गिलायलांबाय आं हिनजाव लानोनो माबा बायदिसिना घटना जालुबाय थायोना नुबाय थायोआनो खोनाबाय थायो नालाय सोरजोंबा जिउआव सिख्लाजों गोसथोबाबो ना आबा सिख्लाजों गोसथोजाबाबो गोसथोलायबाबो अब्लाबो बारा गोसो होसारनानै गोसथोनाङा आरो गावनि दंनाय माने गासैबो होजोबलायनाय आखौथ' होनोब्रा आयै प्यार अंधा होता है ना खोनानो मोजां मोननाया आजिखालि मोजां मोननायाबो गासिबो दंसैहाय अबाव खानाल' जानो बेंक बेलेन्स न' बां बेफोरखौसो नुजोबग्रोखायो इस आयाबो बेफोरबायदि नुयै गासिबो सानखाजोबथारबाय नामा दाना नुबायानो थायोबालाय हामानो मिथिया जानोसै प्यार में पागल होना लेकिन इतना भी नहीं आबा मिथिगौ ना कि तुम बर्बाद हो जाओ बा आयै बा दे थाथ' होनबा दे आं थांनो आं रावनिबो प्याराव बेबायदि ओन्था जायालै आरो माब्लाबा जुदि बिहामजो लाबोयोबा बेफोरबायदि फांफुंखौ दालाहाय आबा लानो नालाय मोजां एसेखौ साबजानायखौ नायनानै लाबानो जाबाय जागोन दे बाथोथ' दे बिहामजोनि खोथाखौ आं बायहेरायाव एसे थांनो दै आयै नों थाथ'बानो जाबाय औ दे ओमफ्राय नों दा मन्थुआलाय बेखौबो लांफानो हायामोन आंथ'आनो आयै आदा मन्थुआ मालाय लिंदोंमोन आं बेरायनोबा थ' आदा होननानै दे होमबा आरो नोंहाबो दा थांनानै माबा मोनसे घटना खोनादोलाय जालालै आयै बेफोरबायदि जेबो जाला दे दे कालि फुजायाबो सफैबायानो नाथाय मालायफोरनि न'खराव सोरां फैगोन दिवालिबा नाथाय जोंहा जेरैबो माथो खोमसिसो जाजोब्बाय जोंनि संसारानो फुरा बरबाद जालांजोब्बाय जोंदाव आं नोंखौ बेफोरबायदि सानथाराखैमोन दिनै आं नोंनि थाखाय आंनि गासैखौबो नागारनानै फैदोंमोन नाथाय दाबो आं मा मोनखो आंनि पापनि साजाखा बेफोरो आं मिथिगौ नाथाय अब्लाबो आं गोसो हमथानानै जि जाबाय साननानै नोंजों मोजां संसार जानो सानबाय बेबो फैमालसो जाबाय माथो बिनिख्रुइथ' साबसिन गोदो आङो मिजिंजों थानायानोमोन बेहायबाबो खस्थ'खामोन नाथाय मिजिंजोंथ' एसेबां मानि बिदिबो नङामोन मोजां संसार मोनजागौमोन बेहायबो जेब्लायबो दावराव दावसि
दुखु खस्थ'ल'सैसो मिलिसा आंनि फिसाजोखौ नागारना फैलायदोंमोन आङो दाथ' आंखौ सैलायानो खोमा बियो हे इसोर आंनि फिसाजो मिलिसाया जेरावखि गैया मानो बिखौ अरायबो जेब्लायबो खुसियै लाखि आंथ' मोनथिगौ नोंनि बेसेबा गोजानाव आइ मिलिसा नाथाय आं दाबो गोसोखाङो नोंखौ मिथिसार बाबा बहा दं नोंनि सना नोंबोथ' जानो हागौ देरबायानो दां दाहा आंनि मिथिजार फिसालाखौबो नुयिया बेसेबा गोबाव जालांबाय नोंनि आबैयाबो थैनानै थांबाय हाबा सना मिथिसार आंनि आबा मिथि बहा थांखो नोङो आं माब्लाबाथ' सानो मिलिसानिसिम थांनो नाथाय गिनाय मोनो दालाय आंखौ से खालामोबा बिसोरो मारैथो आंखौथ' लोगो हमनोबो होखानाय दंना मिजिङा मिलिसाजों बाजै बाजै औ नानि अखाफोर आलासिया फैबाय जेबो मोजांखौनो जाहोहरनो हादियासै साखौबा लोङासो होनबावदोंमोन लान्सासो जाबायना ओइ बाजै आखायावथ' थाइसेबो फैसायानो गैला जोंना आदायाबो खारबाय आइयाबो बिब्दि जाबाय आफायाबो जेलाव जों दा मा खालामगोन आइनि सारादुखौ मारै बेनोथ' नानि आंबो बेखौनो सानदों बेंकआव दोननायाबोथ' एसेबां मानियानो गैया मानो होनबा नों दा थानाय समाव आं दोनबाय बायोमोन नों दान बख'फिनबाय थायो दाथ' मा खामानिबो मावब्रबना मोननो बासै अब्लाबोथ' जों माबा मोनसे खालामनांसिगोन नानि माथो उफायबा माइखौनो हाहैनोसै नामाथाय आनैयासो माइखौ हानो माबा नागिरबाय थादोंमोन खामला बेनोथ' माबा मोनसे जासिगोन थेवबो नानि नों टेनसन दाला औ बाजै जेरैखि जायाबाबोथ' आइनि आत्मानि सान्थिनि थाखाय जों बेखौबो माबानांगोन ना दिनै जोंहा रावबोआनो गैला बाजै रावबोआनो गैला फेमिलि दं होनबाबो जोंनिफ्राय सासे आनज्रायलांजोब्बाय मानोबा बाजै जानोबा नानि खोनासं जाथाराबा जों माइखौनो हाहैगोन ओमफ्राय आरोथ' दिवालियाव बाजै मालाय बयबो खुसि थागोन नाथाय जोंनि न'खरावथ' खोमसिसो जालांबाय मा बुंनो रोंबावनो जेरैथिंबो जेन' गोसोम जोमैयासो साग्लोबजोब्बाय नानि जोंनि जिउआव मा बुंबावनो आरो बाजै दाख्लैफोरसो बेसेबा खुसिमोन जोंहा न'खराव एसे एनैबाबो नाथाय दा धंस जालांजोब्बाय बाजै हां खनसेयावनो बायदि दे नानि सिन्था दाजासै आरो टेनसन लाबाबोथ' आरो मा जानो न' जोङो गोसोखौ हमथानांगोन स्ट्रं थानांगोन जों बेहाय बेसेबा दुखु नाथाय उरायनाया बाजै दुखु जादोंना जायाखै मोनथिला दे बियो दासिमबो नायनाय गावनियावल' मबाइलजोंल' थायो बे गथ'आबो सासे बुंबाबोथ' बेनोसै दायसो जायो जोंसो मा गथ'आनो मा बुजिदोंना बुजियाखै न'खराव जे मा हालोद जादों दायो नै फैलायबाय आंखिनि दाउ बिमाया आरो फिसौजोखौ मा रनसैना बिबो बुरिया माबा मोनसे बन्दबस्त खालामनांसिगोन र' बिखौबो आयु नायनाय खामानिखौ आंखौ मावनायखौ हले नुवा फिसौजोखौ मोनसे मोननैबा थिन रागे दाउखोगोन आरो बिसोरना आं सुलांसै दे आबै न'खौ सिबलांसै जेबो नंला नाङा दे आबै बांद्राय बिदि थिननाङाहाय दा फिसाला फैबा खोन्थाजागोन सानजों बिदि खामानि थिनो गथ' स्कुलाव थांनो नागिरनायखौ फरायनो थांनो नागिरदों ना बे फालथु मारिनो थांनो नागिरदों फरायनो थांनो नागिरनाय गथ'खौ बिदि खालामो नै नोंसाजालाय माथो थांबायलाय आरे आयै आंलाय मा गाज्रि बाथ्रा बुंदों दे एसे एनै खामानिखौथ' मावनो हानाय बायदि मावनो नांगौना बिबो देरा नङा देरबाय आंबोथ' मावा नङा मावजोबो ना उन्दैनिफ्राय फेदेरदोंहाय आंबो मोनथिगौ आबै मिलिसा थां स्कुलाव गोख्रै बेगा लानानै थांदो थां आरो खामानियाव बावबा दे फरायनो थांनो नागिरनाया बिदि जायो लेट जालायलांगोन अब्बा नाथाय आबै जेबो नाथाय नुथाय गैला थांदो थां गोख्रै सोर माबायदि थिनबाय थायो नायनि आङो थां स्कुलाव थांनो दा दाय जासिगोनलाय आया ओमफ्राय स्कुलावबो थांथारनांगौ थांग्रोनोसै आं होनबा आबेया खिंख्रि सना ओइ सना खिंख्रि मानो बाहेरायाव ओंखारबोआखै नोंसोरलाय ओइ जेबो बिसिनि न'खौनो तलासि खालामजोब अब्लानो जों माबा नङा माबा मोनसे प्रुफ मोनखागोन औ जों गारखाया आरोथ' बिसोरथ' बिमा फिसा थांखानांगोन जोंजोंबो थानायाव केस होबाय जेला जोंबोथ' आरो सोंथि खालामनो थाखायबाबो लांखानांगोन बिसोरखौ आरो जों सैथोसो बुंखादों बिसोरनो किडनेपारमोन आंनि हासबेन्डखौ किडनेप खालामनाया बिसोरखौबो फैग्रोनो होदो आबे ओइ सना खिंख्रि मानो ओंखारबोआखै नोंलाय बहा मोखां दोनखुमाबाय थादों ओंखारबा गोख्रैनो
एबार दिवालियाव बम बायदि उरायसिगोन नोङो गला। दिनैबा हले बिमा फिसा गबावगोन बिसोरो लांखागोन जों बिखौ हमनानै बिसोरखौ। आरे पुलिस सारमोन, नोंथांमोना जोंनि न'आव माब्रै हरखाबै? बुद्धारि बुरै नों सफैबाय मावजि गोसोम। निसान नोंनि बे नोंखुनजो जाफ्रामनाया नोंखुनजो जानो हांमा थानाया बमजों उरायहैनोसै नामा बिखौ? हो देखो दिवालीनि दंखायो आंनाव लाबोखादां। थानसलि नाङा। नाङालै हो नायबाय था नोङो। नोंसोर फैमारदों मानि थाखाय जोंनाव पुलिस सारमोन? आयु पाप्पिया हाबाब मा खालामनाय जाखो बेलाय? मोजाङानो। आयौ थोस गिलु बालु माबा जाफ्रांबा थुनथुलि मा जानला मोनला नोंलाय? बास फाथिदेब बेफोरबायदि मानसिजों बेबायदिनो जानांगौ आरो थुनथुलिखौ थेंकिउसो होनबावनांगौ जे बे असलि बम नङा। बेसेबां गोहो नों बेहाय पुलिस लाबोलायनानै आरो मानि दायाव नों बेहाय फैखो आरो आंखौ नों बेबायदि खालामनाया नोंखौआ बेसेबां साहस आंनि न'आवनो फैनानै नोङो? औ साहस दं आंनाव। नङाबाथ' बे असलि बम मोनबा नोंनि टुक्रा टुक्राबो मोननाय नङामोन गावस्राजोबगौमोन नोङो। नों बायदि मानसिखौ बमजों उरायोबाबो जेबो लस गैया मावजि गोसोम। खुगाखौ सामलायनानै बुं गथ'। नोंसा बोरो बहा दोनखुमादों? नोंसोर सानैबोथ' थांसिगोन एबार जेलाव। मानि दायाव नोंसोर जोंखौ जेलाव सोनो हानो? आंनि फिसायखौ नोंसोर सानैया बिमा फिसा किडनेप खालामनायनि दायाव। गुबुननि फिसायखौ नोंसोर बेबायदि जबरदस्ति खाना दोननायनि दायाव नोंसोर दिनै दायनिगिरि। जेबो पावार गैया आंनि फिसायखौ बेबायदि नोंसोर जबरदस्ति किडनेप खालामनो खानानै दोननो आरो नोंसिनि खामानिखौ जबरदस्ति मावहोनो। बुं नोंसा जा बोरो दिनैथ' नोंसोर पुलिसजों थांखानांगोनखा। नोंसोरनि खिलाफ एफआइआर होनाय जादों बिनि थाखाय जों बेवहाय फैनाय जादों दिनै। बिमा फिसा लोगो नांनानै नैबे बिथांखौ नोंसोरो जबरदस्ति खाना दोननायनि दायाव गावसिनि खामानिखौ जबरदस्ति मावहोनो थाखाय किडनेप खालामनायनि दायाव नोंसोरनि खिलाफ एफआइआर होदों। मा? नंखाय बेफोर गासैबो खोथाया नंखाय। मिथिगौ नोंसोरो जोंहा बेसेबां सनमान दङ? बेसेबां गिदिर गोलावफोरजों जोंहा बेसेबांबा सिनायलायनाय दङ? दा आं मोनसे फन फिदिंगोन नोंसोरनि थाखायसो खैफोद फैगोन। आरे बा जोंनि थाखाय खैफोद फैनायखौ दोनथ' आरो फिसाजो बिमा नोंसोर सानैया जोंजों थांफानो थाखाय रेडि जादो दे। एफआइआर होबाय जेला जोङो बे न'नि तलासि खालामनांगोन। आरे नोंसोर बोरै बेबायदि हानांगौ जोंनि न'नि तलासि? सरि मेडाम न'नि तलासियाथ' जागोन नै बेलाय। बारलाय जोंथ' पारमिसन लानानैसो फैखादों नोंसिनि न'नि तलासिनि थाखाय। दानालाय हो आरो फिसाजोखौ बहा खारोखो नोङो? खारमालाय गुगोन हो गुगोन बे दिवाली बोथोराव बहा खानो? नोंसोर जेबो खालामनो हाया खालाम जेखि खालाम अब्लाबो जोंनि खिलाफ जेबो प्रुफ गैया नोंसोरनाव। आरो मा आं नोंसोरखौ गिगोन नंदों आंखौ? लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। आरोबा नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो सनामोन। लोगोसे मोजां मोनोबा एसेबाबो लाइकखौ थुनानै गालांदो लोक्षिमोन। कमेन्टजोंबो फोरमायहरनो हागोन नोंथांमोना जाय कमेन्ट खालाम मोजां मोनोना सनामोन। बिदिबा बेखिनियाव दोनथ'बाय नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय। जायाबाबो दान्दिसे सम दिनै नुजाफैलायबाय दसेबाबो आरोबा दिनै एसे थाब होनाय जाबाय लोगोफोर। नायनायनि थाखाय थेंक इउ सनामोन बाय बाय। दे होमबा ना थ' हेपि दिवाली फैनोसैलै लोगोफोर। बम गावनायनि बोथोरा नै थुम थुम थाम थाम खोनासंनो बालायनाय जासिगोन ना। जेरैथिंबो माने बम माबा माबि आरो ना। आंबो गावगोन मोननैसो। आंथ' गियोसोहाय मा। एडभान्सआवनो हेपि दिवाली दे सनामोन।